सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा इन्टेलेक्चुएल मेल खुंफुंदों। आथिखालाव जाफ्लेबाय थानाय माखासे सोलोंथाइनि जेंना आरो समाजारि जेंना जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा बाहायनाय आरो हिन्जावसा एबा आइजोफोरनि सायाव जुनार आखु दिन्थिनायफोरखौ लानानै दिनै चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसुमैफोरनि इन्टेलेक्चुएल मेल खुंफुंदों। मास मोनसे एरेस्ट बेबायदि मोनसे थासारि लाबोनांनायनि खारना हयथ' बिनि थाखायनो खोमा नङा होनबा? बिनि थाखायनो खोमा उन्दै बैसोआव हाबा जायोबा मा मा खहा जायो बेखौ आङो गोलाव आरो गुवारै बुंनानै समखौ नस्थ' खालामनो लुबैयाखै। जेन' बेखौ जोङो गोरलै लानो हायाखै दुलाराय बर' फरायसा जितु लुबैदों बैखौ जोङो होबथानो बेबायदि साननानै गुबुनाबो नाख्रेबनो नागिरो। दा बिनि थाखायनो बेफोर फारसे फोरोंगिरिनि अभाब अभिजोगा जोबोब्लासो जोंनि फरायसालियाव बर' मिडियामनि जि मा होनो फरायसानि जि अनजिमाया खमायलांदों बियो दिनै पुरन जागोन। खमायाखै मालायफोर दा जों नुबाय गंसे एलपि स्कुलाव साथाम गाहामसिमबो दिनै फरायसा दं। अनलि साथामल'सै बबेबा साबा खोब बेसि दङबा 10 जन 12 जन रायजोफोर जोंनि बर' मिडियाम एलपि स्कुलाव बेनिफ्राय आरो बारा गैला। दा दिनै जों बुंनो मास्टार गैयिखाय खमायदों ना होमबा? बे बाथ्राखौ लानानै साहित्य सभा आरो एबसुआ आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि इडुकेसन मिनिस्टार सावरायबाय। नै जोंनाव